खोनायाखै ओंखारखांबायना? औ नै जाबाय। आदायाबो सफैबायमोन, फैदो जयैनो खुलुमहैदो गासिखौबो। ए सफैबायना गुमिया थ' होमब्लालाय। मा जाखो आबौ, देहाफ्रा मोजाङैनो दङ ना? औ फिसौ, बोराय देहा मा बुंबावनो बिदिनोसै आरो। आफाना बिहामजोआ अबेनि होनदोंमोनलाय? हनै खान्थालगुरि गामिनि। ए खाथिनिखौनो मोनबोदों आरो ना आफा? माथो बिहामजोखौ माबा मावो होननाय खोनादोंमोन आफा, नंगौना नङा जाखो? बिदिनो फिसा फिसौ कम्पिउटारनि खामानि मावलाबायो। आफाना बिहामजोआ मालाय राफोद रुफोद मावसोगारो आंलाय। जि मोजां मोनसोयो आंहा स्रां स्रां रायलायनायखाय। गौथुमालाय माला लाबोयोब्रा? औ गौथुम फंबायालाय माला लाबोगोन? देग्लाय लाबोदो। र' लाबोथारसिगोन। जावैसोनो होफैनांसिगौ। सोरबाफोर मोजां सिख्लाफोर मोनब्ला होफैसिगौ आङो। दा हनै मालाय गासिबो आजिखालि रावखौबो सोंदावनोनो हाया, थाखाजोबखाथारो माथो। सोरबाफोर नायनानै दोनखानाय दंखायोदां गौथुमा? गैयालै आब'। दे गौतम फंबाय, देग्लायनो लादो। न'खरावबो थाग्रा मानसि रावबो गैयाब्ला न'फ्रा सिं फिसा जाथारो। नायनोसै र' आब'। आब' फिसौ दे आब' बोसोर गोदाननि एसे दे आबौ दे हामथारबाय। गुमै जाबाय दे बैनाय। आदै दे बोसोर गोदाननि। दे फिसा, जिउ गोलाव जाथों। दे मादै नोंखौबो बैसागुनि एसे। जाथारबाय दे आदै, जिउ गोलाव जाथारथों। दे आइ नोंखौबो। जय जाथों फिसा दे, जेब्लाबो सुखु गोजोननाय थाबाय था। आं गेजेरावनो खुलुमनानै होनोसै आयै। जायो दे, गेजेरावनो बयखौबो खुलुमस्रांबानो जाबाय। बुंनो हायियावलाय मानोथो बुंबाय थाबावनो। आयै, आदै आरो मादैमोन, आबौ आरो आदा, बोसोर गोदाननि बैसागु समावहाय गासैखौबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दे बावरिफोर गोजोन खुसियै थाबाय था बेबायदिनो। बिदिब्लालाय एसे लोंजासिगौमोन नामा? राखेब, आफा थां नों थालिर बिलाइ दानना लायथां। जागोन आयै। बेदर खाजिखौ थालिर बिलाइयाव जाबासो गोथाव जायो। थां नों माबा थांना लायना फैदो थां, आं जुमाय बिदै एसे सरना लायनि। दे। आफा, जावैसो गौतम, दसे जिरायथ' दे, आं जुमाय बिदै सरना लायनि। जागोन दे आयै। दे रानि, नोंहाबो जिरायथ' दसेनो। जागोन दे आब'। आइ रानि, आबौ दसे जिरायथ' दे, आं आदाजों एसे खोथा रायलायनांगौ दङमोन। दे थां आबै। दे थां दे बिहामजो थां। आदा फै दसे। औ आगै, मा खोथा हो? आदा आदा, आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो आदा। आं थांनो लुगैबाबो थांनो मोनला आदा नोंनाव। आं जि थांनो लुगैदोंमोन। आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो आदा। नालाय जाम्बिया गाबथारलायबाय बियो। बोसोर गोदानावनो गाबोनो जाम्बिया। आगै, आंबो नोंखौ गोसोखाङो सना, नाथाय गोसोखांब्लाबो फैनो हाया, समानो थोआ माथो। दिनैबो बैसागु बोथोरखायसो फैनो मोनबाय आङो, नङाब्ला खामानियानो बिराद होंगो दोंगो जाना दङ। आदा, आं थांनो हानायबा थांगौमोन आङो न'आव। आं जोबोद थांनो लुबैदोंमोन आदा। आं जोबोद थांनो लुबैदों, आं जोंनि न'खौ जि नायनो लुबैदोंमोन आङो। आगै सना, दागाबसै दे। आगै, नोङो खुसियाव दङ ना? औ आदा, आं जोबोद खुसि। आं जोबोद खुसियाव दङ। आङो नोंखौ नुथारैखायसो गोसोखौ बिराद गाज्रि मोनबाय थादोंमोन आङो आदा। फन खालामबाबो मालाबा नेटवर्कआनो नांनो नागिरा। दिनैबो नों फैयासो होनबावदोंमोन साला। आं नायनो लुगैनायानो हाथारामोन आङो नोंखौ। दालाय माथो जाखो? नों लिंहरबाय, आं फैबाय। होमबाबो ना नोङो फैया होननानै बुंथारदोंमोन। आंनि ब्रा लिंहरनायावसो नोङो फैथारबाय। नोंलाय माथो मिथिखागौ जोंनि न'नि खामानिखौ? मोसौ दङ, दाउ दङ, अमा दङ, सोर नायगौमोन बेखौ हा जाम्बि? ए बावदोंसो आङो हायना, नोङो खोजिमा बिदै जानो गोथाव मोनसोगारोना, नोंनि थाखाय आङो बारिनि थाइजौ बिफाङा खोजिमा बाहा दंमोन, बेखौ हाननानै आङो नोंनो एसे एवना लाबोदोंमोन। नों जागोन ना? मा आदा, खोजिमा बिदै? जागोन आङो जागोन, आं जोबोद गोथाव मोनो, आं जि जानो लुबैनानै दंखायोमोन आङो। होमबालाय माथो बुंहराखै नोङो आंखौ? आं मालाबानो लाना होफैगौमोन ना। आं गैया सानदोंबा। ओमफ्राय नै आं नोंनो दख'ना गांनै लाबोदों आङो, राखेबनोबो
गामसा लाबोदों आइनोबो दख'ना गांसे लाबोदों आङो बै बैनाय उन्दैनोसो मा गानोमोनथाय जेबो लाबोनाय जायासै आङो लिंसारा जेबो लाबोआखैबा दा फैसाखौनो 500 थाखासो होलांबानो जाबाय नङाब्ला नायख्रबफोर जागोन बेहा जागोन दे आगै आं बेनो 500 थाखाखौनो होलांसै आङो आंबो मानसिखौ नुथारिया गोबावथारसै नालाय माबादि जाखो आइडिया मोनैनो जेबो लाबोदिया आङो आदा आंना बोरमा फिसाया बेसे गिदिर देरखो नोंना बोरमा फिसाया लीलाया देरबाय आगै गिदिर जाहांबायानो बिराद खारो बिराद खारसोगारखायो न'आव फैनो नागिरा गोमोन जाथारबायानोलाय बिमाखौ नुवाब्ला मेलेले मेलेले होनना जि गाबो ओमफ्राय बिमाखौ नुवाथाय बिमाजों गेलेनानै एकदम बिमानि खर'आवनो गाखोलाबायो आयु आं जि नायनो लुगैदोंमोन आदा लीलाखौ दे आगै एसे देरबाबा लाबोनो हासिगोन नोङो ओमफ्राय आदा दिनै सानसेखौ हर थालांदो दिनैबाबो गाबोन फुङाव थांदो नोङो आं थानो हानाय नङा आगै नोङो गाज्रि मोननो नाङा आं मालाबा फैनानै गोबाव थाफैगोन आङो बोरमा दाउखौ सोर नायगोन आदा गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा बुंगौमोन मा आगै बुङा मानो आदा उन्दैयावनो बिमा बिफा थैजाबाय जोङो हावैया मावैया खस्थ' मस्थ'यैबाबो देरबोबाय आदा दा न'आव आरो आंबो गैला ओमफ्राय न'आवबो बायदिसिना बोरमा दाउ बायदिसिना गोबाङानो दङ नोंबो हारसिं आदा मावजोबनो हाया जेबो खामानिफोरखौ बेनिखायनो आदा नों हाबा खालामदो बाजै सासे लाबोदो न'आव मोनना न'खौ बेंनो हासिगोन बाजैयानो जागोन दे आगै आं सानगोन आदा आं नोंनि थाखाय आर'नाइ गांसे बायनानै दोनदोंमोन थुना सिङाव बोसोर गोदाननि मान बावनो होननानै दाख्लैनो लाबोखादोंमोन आङो थुलुंगा बाजै हेपि बैसागु बाजै हेपि बैसागु आगै हाब माथो बाजैखौ दिनै बिराद समायना नुथारदोंब्रा औ नों बाजैयालाय समायनाखा माथो समायनाखायनोथ' नादैया नोंखौ गारथाराखैलै बिदिनो होननो सानदों बाजै बाहेरायाव फैलाय मानोबा फैब्रा मानो होनदों आरो सोंबाय थायो नोङो फैब्रा नों फैल' नोङो बाजे बाजेले बाजे बाजे सिख्ला सासे फसायना दंमोन आङो दालाय खानाय गोलाव आङो सासे नायना दंमोन आदाजों नोंजों अनलायलायनानै संसार जानायखौ नुनानै आंनि गोसोआबो थानो हाला आंनि गोसोआबो थानो हाला ओइ बाजै ओइलै बाजै बाजेले बाजे गामिया बिनि पुथिमारियाव बाजै नायबाय थायो आङो फेसबुक लाइकियाव बिखौ नायबाय थाना मबाइल चार्जा थोनो रोंला हर सान बिखौ सानना उन्दुनो ओंखारलिया महरा बिनि नायबा नायबाय थाथावथाव थारैनो अनोब्ला अनबाय थाथावथाव बिनि अनगा रावखौबो नांथारलिया सयथि तिनि सयथि बाजै थौदोलै बाजै सानैजों बिसोरनि न'आव थांनानै जुलिनि खोथाखौ रायज्लायदोनि जागोन ना जाया सोंहैदोनि ओइ बाजै थौदोलै बाजै थौथारदोलै बाजै
जाखानायसो सिख्ला मोजां मोजांफ्राबो गावबा गाव दंखाजोबखासै मासुनि खाफालाना उजिफैखो बे बुहुमाव खाफालानो सैमा गिदलानायसो हिन्जावानो हाबा जाखानायसो सिख्ला मोजां मोजांफोराबो गावबा गाव दंखाजोबखासै मासुनि खाफालाना उजिफैखो बे बुहुमाव ओइ बाजै ओइ बाजै ओइलै बाजै ओइ बाजै मा खालामबावनो आं बे संसाराव सोरखौ मोनबावनांगौ जाखो आङो दालाय आदाजों नोंजों रायजो जानायखौ बेसेबां नायबाय थानो बैसोआ बारग'लांबा सोरखौ मोनबावनो आं बैसोआ बारा जाबा सोरखौ मोनबावनो ओइ बाजै बाजैलै बाजै ओइलै बाजै ओइ बाजै